थ' नोंथांमोन जोबोद दुखुनि बाथ्रा आरोना, गोबां सिरियास खोथा। बे भिडिअखौ आं बानायनो सानाखैमोन, खिन्थु बानायनांबाय आङो किसुमान इसुसफोरनि थाखाय। जोंनि बर' सुबुंफोरा मा जाजोबखो, सानफा साफा दाउ अमाफोर बायदि जोबस्रांलांनो हमगासिनो दङ। थ' नोंथांमोन आं नोंथांमोनजों दायो सावरायनो नागिरदों सासे बिनानावनि सायाव। बिनानावनि नामानो जाहैबाय फेसबुकआव बर्नालि होननाय दङ आरो। फेसबुकआव सार्च खालामना नायबा मोनगोन नोंथांमोना बर्नालि होननाय। बिथांनि फेसबुकआबो माने लकसो आरोना। ओमफ्राय दा बिनानावा किसुमान प्रब्लेमफोरनि थाखाय, माखासे गावखौ सैज' हायैनि थाखाय फासि नांनानै थैदों जाहैदों। बियो लाइभ होदों फेसबुकआव। थ' बिनानावा बिदि खालामनो नाङामोन। माबा मोनसे प्रब्लेमफोर जायोब्ला नोंनि सिगाङाव बेखौ बिजिरनो थाखाय नोंनि बिमा बिफा दङ, बिदा फंबाय दङ, बिब' बिनानाव दङ, बिसिनाव सोंग्रोनांगौ। नोङो गावनि जिबनखौ बेफोरबायदि खालामनाया मोजां जायाखै। जोबोद दुखु मोनदों जोंबो नुनानै बेफोरबायदि भिडिअखौ, बेफोरबायदि खालामनाङा। थ' नोंथांमोननि जिउआव माबा मोनसे प्रब्लेम जायोब्ला इसिबां माने गावनि जिउखौ बेसेन गैयै साननानै लानाङा नोंथांमोना। मानो होनना बुङोब्ला मानसि जोनोम लानो थाखाय बुहुमाव गोबां खस्थ'। नोङो मानसि जोनोम लानोब्ला थैनायनि उनाव नोङो दाउमा दाउसा, एम्फौ एनला, जिब जुनार बेफोरबायदि जाखांनायनि उनावसो मानसि जोनोम मोनफिनो। मानसि सिस्ट्रि लानो थाखायबो गोबां दुखु खस्थ' दङ। जोङो मानसिया सिगाङाव मोख्रासोमोन, मोख्रानिफ्रायसो जोङो बास्लाय बास्लाय एसे एसे मानसि महर मोनबोदों बिदिनो। बेखायनो गावनि बेसेन गोसा जिउखौ बेफोरबायदि दा खालाम। बिनानावखौथ' जेनेबा जोब्बाय, बिथांनि जिउआ सोरगोआव आलो गोजोनै जायगा मोनहैथों बेखौ आं लुबैयो। खिन्थु नोंथांमोना सोरबाफोर माबा मोनसे प्रब्लेम जायोब्ला बेफोरबायदि गावनि जिउखौ बेसेन गैयै खालामनानै दाला। थ' नोंथांमोन जोङो बुहुमाव मानसि महरै जोनोम लानानै मानसिनियाव प्रब्लेमा जाया नङा जाखायो बयनियावबो, आरो गोरोन्थिखौ मावा नङा बयबो मावखायो। खिन्थु गोरोन्थिखौ जोङो निमाहा होलायनो हानायासो बियो जोंनि गुबै बाथ्रा, मानसिनि गुबै हाबा, मानसिनि मावनो गोनां खामानि। थ' नोंथांमोना बेफोरबायदि प्रब्लेमखौ लानानै गावखौनो गावनि जिउखौ बेसेन गैयै साननानै लानाङा। जों बेफोर प्रब्लेमफोरखौ सल्भ खालामलायनांगौ गावजों गाव। थ' नोंथांमोन सोरबाफोर माने बेफोरबायदि प्रब्लेम जायोबा बेफोरबायदि उनाव दा खालाम, आं बेखौल' लुगैयो, नोंथांमोनखौ रिकुवेस्ट खालामो। आरो बे बिनानावखौ सोरबाफोर मोजाङै मिथियोब्ला नोंथांमोना खिन्थाहरबानो जाबाय कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामनानै बिथाङा बबेनिमोन। आं मोजां मिथियाखै, माने बेखौ फेसबुकआवल' मोननाय जादों, बेखायनो आं बारा एक्सप्लेन खालामनो हायासै नोंथांमोननिसिम। थ' जिखि जादोला नोंथांमोना नेक्स्ट टाइमाव बेफोरबायदि दा खालामसै। बिनानाव फंबायमोनखौ आङो बुङो, आंनि जेसेबांनाखि भिउवार्स, फ्रेन्ड्सफोर, लोगोफोर दङ, नोंथांमोना बेफोरबायदि दा खालाम।